खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ दा दिनै फंनैसोल' खोथा सावरायलांगोन नोंथांमोनजों आरो आं मोननैसो भिडिअ होलांगोन नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलां जोबजासे दा बेनि सिगां माखासे UPPL दोलोनि कयेकथा बाथ्रा सावरायगोन लोगोफोर आरो UPPL नि फारसे माने बै माखासे निउसफ्राव मा बुंदों बेखौबो नोंथांमोननो होलांगोन भिडिअआव अब्लानो बुजिगोन दा दिनैनि दिनाव बिथांमोना दुरान्ड काप खुंदों नङा होमबा क'क्राझाराव बिराद गिदिर दुरान्ड काप खुंदों दिनै बिथांमोना आरो बिथांमोना दिनै एलायन्स जानानै दिनै BJP हानजाजों दङमोन नङा होमबा नाथाय दिनैनि दिनाव बे दुरान्ड काप खुंनायाव बै BJP हानजाया दिनै मानो UPPL हानजाखौ मदद होआखै आरो BJP नि दैदेनगिरि बिथांमोन MCLA बिथांमोना मानो नैबे दुरान्ड कापआव नुजाफैयाखै दा बेसो साननो गोनां रायजोफोर दा बिनिफ्राय देरसिन आरो UPPL हानजानि थाखाय माथो दुखुनांथावसिन खोथा दंबावो रायजोफोर नङा होमबा दा बेसो साननो गोनां दिनै बिथांमोनहा लासैनो माने मा खालामजानो नागिरगासिनो दं माने बै बिथांमोनजों दिनै सैया खालामजागासिनो दं आरो बिथांमोनहा फाइनालि BTC नि सिगां माने BJP आ बिथांमोनखौ गारगोन आरो बे हयले एकदम 100% रायजोफोर दा बिथांमोना दिनै BJP खौ लानानै बिराद गिदिर सिमां नुदोंमोन रायजोफोर आरो बै UPPL नि बिराद गिदिर डायनामिक लिडारफ्रा बुंदोंमोन BPF आ जेरखम 17 बोसोर सरकार सालायदों एबार UPPL आबो 15 बोसोर माने सरकार सालायगोन होनना बुंदोंमोन माने बै BJP खौ लानानै दाना सालायबावदो बुंदोंमोन नोंथांमोना बै मा होनो गुसुं माने समा सफैगासिनो दं आरो मा बै समनिफ्राय नोंथांमोना दिनैहाय माने बिराद माने मावरिया जानो थांगासिनो दं जेब्लानाखि मावरिया जागोन अब्ला नोंथांमोना बोसोर इलेक्सन गेलेबाबो माब्लाबाबो देरहानो हानाय नङा बेखौ इले सिन्था खालामनानै नायबानो जाबाय आरो नङा सानदोंबा नोंथांमोना समखौ नेनानै था समाबो फैगासिनो दं बै BJP जों होखारजानायनि समाबो फैबाय नोंथांमोनहा BTC आव इलेक्सन दारायनानै जेननायनि समाबो फैगासिनो दं दा ओरैबायदि जारला जासिगोन नोंथांमोना दा नोंथांमोनखौ दिनै नैबे निउसाव मा होनदों माने एसेब्लाबो खोनासंनानै लादो आरो मित्रजोঁটত গুৰুত্বহীন হৈছে প্ৰমোদ বড়োক পাত্তা নিদিয়া হৈছে ৰাজ্যিক বিজেপিয়ে বহুল প্ৰচাৰৰ পাছতো লাজ লগাকৈ এলাগি UPPL প্ৰধান কোকৰাঝাৰত দুৰান্ড কাপত অথন্তৰ BTR চৰকাৰে পতা খেললৈ নগল ৰাজ্যিক বিজেপি উদ্বোধনী অনুষ্ঠানত অনুপস্থিত ৰাষ্ট্ৰপতি মুখ্যমন্ত্ৰী ক্ৰীড়ামন্ত্ৰী জন আব্ৰাহাম উপস্থিত নাথাকিল BJPৰ কোনো MCLA दा नुबाय रायजोफोर मा होनलांखो निउसाव नङा होमबा जाबावदो दिनै अनला ओंख्रिया बिथांमोना दा बिनि उनाव जोंना बिक्रम दैमारि सारा रायजोफोरनि सिगाङाव मा खोथा फोरमायखो दा बेखौ एसेबाबो नोंथांमोना नायलांदो दा फैगोन समफोराव जोंनि BTC खौ माने गुबुनाव थांनायनिफ्राय बा गुबुनजों लांजानायनिफ्राय मा रोखोम रैखा खालामनांगौ BTC खौ दा बिनि फारसे रायजोफोरनि सिगाङाव माने अनेक माने बाथ्रा बुंलांदों जोंना बिक्रम दैमारि सारा दा बेखौबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर सिडली MLA समुस्थिनि सिङाव थानाय आरो मोखनागुरि गामियाव रायजोजों मोजां गाज्रि सावरायनो फैबाय नंगौ बे समा इलेक्शननि बोथोर नङा नाथाय जों गोबां खोथाफोरखौ जों इलेक्शननि समावल'सो बुंबोदों नाथाय इलेक्शननि सम बारलांबानो जोङो सिरि थायो नाथाय रायजोनो मोनथिहोनो गोनां गासैबो खोथाया उन्दै इलेक्शननि समावल' नङा बेनिखायनो जिहेतु जोंहा BTC खौ बासायनांगौनि खोथा दङ रायजोआ बुजिनांगौनि खोथा दङ रायजोनो खोन्थानांगौनि खोथा दङ बिनिखायनो दिनै बे मोखनाबारि गामियाव फैनानै गोबां BTC नि अबस्थानि खोथाखौ जों सावरायनाय जाबाय आरो रायजोजों बुजिलायबाय मा जानानै दङ बेवहाय बिदियै सोरखौबा जोङो थोंजोङै गुलि रायनायजों जेबो जोङो खालामाखै दा रायजोनि सिगाङाव आं बेखौनो बुंदों जे दिनै जोंनि राजनीतिकनि दैदेनगिरिफ्रा पलिटिशियानफ्रा BTC खौल' मानो राज खालामनो सिमां नुयो नङा होमबा
बिटिसिनि खाथियाव थानाय आरो मोनसे रायजो दङ जाय रायजोखौ जोङो राज खालामनो थाखाय गोजौ फारसे आवगायलांनांगौ बिथांमोना जोंनियाव बिटिसिआव फैनानै राज खालामफैनानै जोंनि थाखा फैसा माइ दै साखरि बाखरि गासैखौबो जुदि लाना थांजोब्बायब्ला नङा होमबा जोंबो बिथांमोननि रायजोखौ राज खालामना एखे माबाखौहाय जोंबो खालामना लानो हानांगौ दा आङो दिनै रायजोनि सिगाङाव बेखौनो बुंदों दा दिनै नोंथांमोना बुंनाय बायदि सोंनाय बायदि आं बुंनो नागिरदों बिटिआर एकर्डनि दफाया जिहेतु मावफुंजायासै बिनि थाखाय दायनिगिरि प्रमोदआ जानो हागौ नाथाय प्रमोद बर' बिथांनिख्रुइ बांसिन दायनिगिरि जागोन जाय गभर्नमेन्टआ दिनै प्रमिस खालामनानै जाय गभर्नमेन्टआ दिनै रादाय होनानै एकर्ड खालामदोंमोन बै गभर्नमेन्टआ मावफुङिया प्रमोद बर'आ जेसेबां दाय जागोन बिनिख्रुइ बांसिन दाय जागोन नङा होमबा जाय दफाफोरखौ एकर्डनि गेजेरजों आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारा मावफुंगोन होनना बुंदोंमोन दिनै मावफुङाखैसै प्रमोद बर'आबोथ' निश्चय मावफुंनो थाखायनो सानदोंमोन नाथाय मावफुङाखै सोर प्रमोदआ जायजों दङ प्रमोद बर' बिथाङा जाय सरकारजों दिनै दङ बिथांमोनानो जेबो मावफुङाखैसै दा बिनि थाखाय बुंदों आं गासैबो दफाफोरा जिहेतु दिनै जाफुङाखैसैब्ला बिनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन जेब्ला हाग्रामा महिलारिया बिटिआरनि चिफ जागौमोन होनना आं बुंदों नङा होमबा बे खोथाखौसो आं बुंदों बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बिटिआर एकर्ड जाफुङिनि जेबो दाय गैया किन्तु दाया जादों बिजेपिनि दाय जागोन होननानैसो आं दिनै बुंदों बेनि गेजेरजों मोनसे सोंथि दुरान काप जाय एसियानि गोजामसिन फुटबल खेला बियो जाबाय दिनैनिफ्राय जागायबोबाय बेनि सायाव मा बुंगोन दुरान काप फुटबल दा नोंथांमोना दसे सम स्क्रेप खालामबायबा आं मोनसे लेखा होगौमोन दा जेखि जाया दुरान काप जिथु फुटबल गेम जोंहा क'क्राझाराव दिनैनिफ्राय जुरिजेनदों बेखौ जों बयबो मोजां मोनदों बरायदों आरो रायजोआ नायनो मोजां मोनो रायजोआ फुटबल नायनो मोजां मोनो गासैखौबो मोजां मोनो बिनि थाखाय आंबो बरायदों किन्तु दुरान काप फुटबल बायदि नलेज फेस्टिभेल बायदि ISPL फुटबल गेम बायदियाव मोनसे प्रग्राम खालामै जेरै फैसाखौ लुटिनानै जादों माने अर्डार देखाय फैसा जादों बेखौ रायजोआ मिथियोबा खिन्थु दुखु मोनगोन हलाय नै आं मोनसे खोन्था नोंसोरनि एग्जाम्पल होनि बुंनो हागौ बोरै फैसा लुटिना जादों होनना बुंनो हागौ नोंखौ होमबा बिक्रम नों बोरै ISPL आव नलेज फेस्टिभेलाव दुरान कापआव बोरै फैसा बख' जादों होनना नों बोरै बुंनो हागौ आं बुङा होमबा अब्ला आं नैबे लेखाखौ खिन्थिगोन हमनानै ला नोङो जे एरेन्जमेन्ट अफ टेम्परारि गेलारियाव नोङो 3.5 कोटि थाङो होमबा फिसा आइटेम्सफोर दङ ड्रिंकिं वाटार बा स्टेज डेक'रेसन 3.5 करोड़ थाङो होमबा आरो बे एखे प्रग्रामावनो आरो 3 कोटि 7 लाख एखे प्रग्रामावनो 3.5 करोड़ आरो एखे प्रग्रामावनो 3 कोटि 7 लाख बेमा सोर मोनजाखो दा 3 करोड़ 7 लाखासो मोनजाखो ना 3.5 करोड़ासो मोनजाखो आरो एखे प्रग्रामावनो नों नायलायदो नै आरो 2 कोटि 49 लाख माबा मिनारेल ड्रिंकिं वाटार ओंखाम जानाय VIP डिनार बेयावबो मा 2 कोटि 49 लाख नङा होमबा आं बेखौ बुंनो बे लुटिनानै जानाय सोर जादों बेखौ बेथ' बाहेरनि गोजासो आरो एखे प्रग्रामावनो नों नायदो ISPL आव 5 कोटि 1 लाख लेखानि नाय 5 कोटि 1 लाख बेयाव मा जादों बेबो नै माबा इलेक्ट्रिसिटिनि माबा रिसेपसन माबा बानायनाय जिखि जाया मोनसे अर्डार देखाय मोनसे खामानियावनो मोनसे दुरान कपआवनो नों जुदि 5 कोटि 50 लाख जुदि आरो बेयावनो 2 कोटि 3 कोटि 3.5 कोटि जुदि मोनसे खामानियावनो जुदि बहननानै जुदि जाबाय थायोबा बे 6टा अर्डाराव बेलेग फाइलाव बिसोर बहनदों आं बुंदों बेबायदि बहन फैसा जानायखौ जुदि रायजोआ मिथियोब्ला दा आंनि आखायावसो लेखाया दङ सोंदो अफिसाव नंगौना नङा बेफोरनि डकुमेन्ट्सखौ नायदो नाथाय आं मानो इनकुवारि खालामनो होआखै नङा होमबा जोंनिनो मानसि दङ सानैसो जाथों कोटि मालाया दिनै जाना गालांबाय गारना थांदों कोटि बेफोरखौ हमनो हायाखै नों लकेलनि एसे फैसा जानायखौ नों मानो हमनो नङा होमबा बेनिखाय आं जेबो बुङाखै बेफोरबायदि बहनना जानाङा दा नों दुरान कापआव थांनाय बोसोराव बेसेबां थांदों
आरो देग्लाय बोसोराव बेसेबां थांदों फैबाय थानाय समाव आं होगोन माबायदि फैसाखौ बनायो ओइ बेनाराव बेसेबां कोटि होयो ओइ टेम्परारि पेन्डेलाव बेसेबां क्रर होयो बेफोरनिखौ आं बुंबायानो बेबायदि दा बिनिखायनो बुंदों जेन मोजांनि थाखाय खेलाया जाथों नाथाय फैसा बहनना जानो थाखाय खेलाया दा जाथों आरो थांनाय बोसोरनि दुरान कापआव 110 करोड़ मिथिबाय 110 करोड़ बिराद गिदिर स्टेडियाम बानायगोन होननानै मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बुङाखै होमबा भिडिअ फुटेजखौ नोंसोर माबा खालामना हो चेक खालामना हो 110 करोड़ 10 करोड़ गेलारि बनायदिम राजनाथ सिंह थानायाव सार थानायावनो बुंदों अबा दिनै नाय खुगाजोंल' किन्तु फैसाखौ बाहायगासिनो खुगाजोंल' जेबो गैया दा बेनिखायनो लाबथों गेलेथों सेंग्रा सिख्लाया बिनि थाखाय मोजां गियान मोनथों नाथाय फैसा बहनना जानायखौ बन्द' खालाम रायजोनाव दुखु मोनगोन ना नैबेबायदि लेखाखौ दिनै आं जुदि न'खर इन्टेलेक्सुवेल मास्टारफोरनो रानथिंजोबबा माथो डेन्जार जागोन नै डेन्जार नुय अब तो पुरा लाख कोटिनि गोजानि 3.5 करोड़ 3 कोटी 50 लाख 3 कोटी 25 लाख 3 कोटी 38 लाख मा मीडियानो नै मीडिया पाब्लिसिटी फट' बेयावनो बेसेबां 3 कोटी 38 लाख मीडियाफोरनो फट' खेबनाय माबा नै मबा लाइट टिकेट मबा ओंखाम जानाय बिदि हमनाय फैसा बहनो आरो मिथिबाय बिदि जानाङा होनना बुंदों जाबाय दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि बिक्रम दैमारिया सासे थिकादार बिपिएफनिबो सोद्रोमा नङा नाथाय बिपिएफनि जानानै गोबां समाव बिसायख'थिनि जानानै केम्पेइन खालामबोदों दा बेबायदिनो फिन आरोबाव नैबे सिडली बियाबनि बा इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेहाय इलेक्सन खाथि फैनायखाय नैबे गामि ओनसोलाव हाबफैनानै केम्पेइन खालामनायखौ जागायदों नामा मा बुंनो सानगोन बेनो दाथ' नटिफिकेसनबो होआखै इलेक्सन बोथोरबो नङा ओइ इलेक्सन खाथियाव फैबा आंखौ इलेक्सन फैनायखाय टेफ्राया फैलायबायगोन दङ बुंग्रा मिथिबाय टेफ्रा होनना बुङोलै खिन्थु इलेक्सन गैयाबाबो आं मानो फैदों आं दा आयंमोननियावल' फैया पुरा कन्टेक्ट खालामनानै जोबदों सोरनिबा न'खराव थांगोन सोरनिबा रायजोआ मिटिं लिङोबा रायजोआव थांगोन आरो सोरनिबा मन्दिराव थांबा मन्दिरावबो बुंहैगोन सोरबा चार्चफोराव जोबखांनानै मिटिं लिङोबा बेयावबो थांगोन खारन बिटिसिखौ बासायनायनि खोथा दङ नङा होमबा दिनै बिटिसिखौ बासायनो थाखायसो खोथाग्राया गैयाब्ला खोनासंग्राया बोरै खोनासंनो आरो खोनासंग्रा गैयाब्ला खोन्थाग्राया सोरनो खोन्थानो बिनिखायनो दिनै जिथु रायजोफ्रा ज' जाबाय आं हामबाय होनदों बेनो स्टार्टिं इलेक्सन देरहानायजोंसो जोङो बिटिसिखौ बासायनो हागोन नालाय नङाबा जानला मानला ज्राव बिजेपि इउपिपिएलनो होनानै बिटिसिया थैनो नङा होमबा बिनिखायनो बेखौ दा होथों जोंनि बिटिसिखौ बासायफिननांगौ होननानै दिनै केम्पिं बायदियानो जों खालामबाय दिनैनिफ्राय आरो मिथिबाय बेनो जाबाय